जो सेमीफाइनल की मैचेस है वो ठीक 11 बजे शुरू होगी। तो आप यहाँ 10 बजे से आप यहाँ आके जो खिलाड़ियों का उत्साह जो बढ़ाना है ऑलरेडी क्वालिफाई फॉर सेमीफाइनल मैचेस इज गुड। यू शुड रिपोर्ट हियर एट शार्प 10 o'clock और मैच विल बी स्टार्टेड शार्प 11 o'clock। फर्स्ट वुमेन सेमीफाइनल देन मेन सेमीफाइनल। Both the women semi-finals at sharp 11 o'clock and men semi-finals will start at sharp 12 o'clock. So, women those are qualified for the semi-final matches. Please note, you should report here at sharp 10 o'clock. जो टीमें सेमी-फाइनल में क्वालिफाई हुई है उनसे एक सूचना है, आप सवेरे ठीक 10 बजे यहाँ आना है। All the teams who are qualified for the semi-final report, you should report here at sharp 10 o'clock. खेलाया स्टार्ट जाफिनबाय खख' खेलाया। खाथियावसो जौखांनांगोन ना। इन्डिया आरो नेपालनि गेजेराव जादों। इन्डिया आरो नेपालनि गुफुर गाननाया नेपाल आरो गुफुर गाननाया इन्डिया आरो गोजा गाननाया नेपाल।
जानाय खेलायाव इन्डियाया देरहाबाय। स्काई ब्लु गाननाया जाबाय इन्डिया आरो गोजा गाननाया नेपालमोन। जोब्बाय हान्द्रि जाखाबाय ना एसे मोनफैबाय आरो माबा मोनसे मेम'रियाव थासिगोन न' नर्थ इस्टनिनो ना हादोर मा हादरनि जानो फाइना खमायगोन ना दिन्थिबायबाय 7 स्टेट Sudah.
जाबाय जेखिनि नुबाय बेनो जाबाय